दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि 49थि थान्दै जख'न्थाइ बेनिनो दिनै नैथि बा जोबथा सान आरो बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु 53 बोसोर जाबाय आरो बे 53 बोसोराव देग्लाय जोङो 49थि थान्दै बा 49थि जों थान्दै जख'न्थाइ हिसाबै दिनै खुंदों आरो बिनिनो मोनसे देरहासारनायनि सिनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोबाय आरो बे देरहासारनायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया 53 बोसोर बेबायदि गोख्रोङै जों गसंथानानै थानो हानायाव बिनि आन्दोआवनो दङ जोंहा जिल्ला आफादनिनो सिङाव थानाय मोन 22टा दखरा आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि साफ्रोमबो मेंनाय आरो माने थाद'नाय गैयाजासे खामानि मावनायनि मोनसे बिहोमा आरो बेजों लोगोसे उदालगुरि जिल्लानिनो सिङाव थानाय साफ्रोमबो एबसुनि वेल विजार्स जाय रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनफ्रोमबो समाव गाबथानानै खामानि मावनायाव सुबिदा जिखिनि नांगौ बेफोर गासैखौ होबोबाय नांगौ बायदि हेफाजाब आरो मददखौ होबोबाय बिथांमोन बायदि रायजो राजा बर' रायजो राजा बिथांमोननि जथेस्थखिनि अबदान दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया 53 बोसोर मोनफैनायसिमाव दङ दा बिनि थाखाय आङो साबायखर बावगोन दिनैनि बे बुब्लियाव साफ्रोमबो बर' रायजो राजा जायफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गावनि होननानै दिनैसिमहालागै दैदेनबोबाय खांबोबाय नांगौ बायदि हेफाजाब मदद होबाय बिथांमोन बयखौबो आं साबायखर बावदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला हिसाबै बे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों मैया जों डेलिगेट जथुमदों बे डेलिगेटनि गेजेरजों जिखिनि जिल्लानि सिङाव थानाय बार्निं इस्युसफोर बे गासैबो इस्युसफोरखौ लानानै जोङो सावरायदों आरो बिनिनो मादाव जोंहा जिहेतु उदालगुरिया भुटान अरुणाचलनि मोनसे बाउन्ड्रि जों शेयार खालामो इन्टारनेशनेल बाउन्ड्रि इन्टार स्टेट बाउन्ड्रि दा बेयावहाय जोंहा माखासे मानि जिखिनि एन्टि ससियेल माखासे एक्टिभिटिसफोर जोंनियाव जायो माखासे एलिमेन्ट्सफोरा जोंनि गेजेराव फैनानै माने गाज्रि मुवाफोर जोङो माने बाहायफैनाय लानानै फैनाय फाननाय बेबायदि जायो जेरैहाय माने ड्राग्सनि बिराद मोनसे माने बार्निं मोनसे दा इस्यु हिसाबै जों उदालगुरियाव जों बुंनो हायो जथेस्थखिनि माने खोब खम समनि गेजेरावनो बांसिननिख्रुइ बांसिन बिबाङाव जोंनि इयुथ्सफोरा ड्राग्सखौ माने कनजिउम खालामनो हमदोंसै दा बेखौ लानानै जों माने एसे सावरायनाय जादों बे ड्राग्सखौ बोरैहाय जोङो होबथानो हायो बेखौ लानानै जोङो सावरायदों आरो बेवहाय जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै थांनाय बोसोरनिफ्रायनो जोंनि गामि होननाय मोनसे मिशन फोसावनानै जोङो मोनफ्रोमबो गामियाव हाबदों आरो बेयावहाय जोङो बे ड्राग्स आरो जोंनि गामिफोराव जोङो बेफोर गासै ड्राग्स आरो गावनि गामिखौ आपलिफ्ट खालामनो थाखाय मा एजेन्डा लानानै जों सामलायलांनो नांगौ बेफोर गासै बाथ्राफोरखौ जों सावरायबोखादों बे हिसाबै जोङो मोनसे थांखि लादों जे देग्लाय बोसोरनि मे दानहालागै जे जोंनि गामि मिशनखौ जोङो मोनफ्रोमबो गामियाव हाबनानै फोजोबनांगोन आरो बेखौ फोजोबखांनायनि उनाव जोङो माने हुखियाहै माने ड्राग्स जौ जुवानि बेरेखायै जोङो माने गसंनो थाखाय जों माखासे थांखिफोर अनसायनानै खामानि मावलांनो थाखाय जोङो बे डेलिगेट सिटिंनि गेजेरजों थांखि लादों आरो बेजों लोगोसेनो जि बिटिआर सुक्ति जाबाय थांनाय 27 जानुवारि 2020आवहाय बिनि गेजेरजों जिखिनि दफाफोर जोङो मोनबोबाय जिखिनि अनुस्थान प्रतिष्ठानफोर बे दफानि गेजेरजों उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो मोनबोबाय बेफोर गासै अनुस्थान प्रतिष्ठानफोरा माखासे मानियानो दिनै उदालगुरियावहाय दिनैसिम गायसननाय जायाखै दा बे हिसाबै जोङो एसेखौ मोन्थिनो मोन्दों जे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा सागानगिरि मोनफ्रोमबो अर्गानाइजेसना बा बिटिआर सरकारा बै माने अनुस्थान प्रतिष्ठानफोरखौ गायसननो थाखाय खामानि मावदों किन्तु बै खामानिया जिहेतु दिनैसिमबो जाफुङाखै एसेबाबो लेहेमिया जादों बेखौनो एसे स्पिड आप खालामनांगौनि थाखाय जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनसे बिटिआर सरकार आरो सेन्ट्रेल मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम मोनसे नारसिननानै थाबैनो जाहाथे बे अनुस्थान प्रतिष्ठान आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों फैनाय जिखिनि दफाफोर बे दफाफोरा जाहाथे मावफुंजायो बिनि थाखाय जों रेजुलेसन मोनसे लादों आरो बेखौ लानानै जों खामानि मावगोन फैबाय थानाय समाव लोगोसेनो एनडिएफबिफोरनि जिखिनि केस बेबो मोनसे जोंनि गेजेराव खोब माने हदाय सानफ्रोमबो सावरायजानाय मोनसे जानानै थाबाय दा बे हिसाबै बे बेलायावबो जों एसेखौ मोन्थिदों नुदोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिरायनानै थायाखै खामानि मावदों आरो जों बिटिआर सरकारखौबो जों मोन्थिदों
मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जुगेदि जों मिथिनो मोन्दों जे बिटिआर गभर्नमेन्टआबो बिथांमोनखौ सख'नायनि थाखाय बिथांमोननि केसफोरखौ माने उइथड्र खालामनायनि थाखाय खामानि मावदों खिन्थु थेवबो जिहेतु दासिमबो मोनसे माने फ्रुटफुल रिजाल्टखौ जों मोननो हायाखै बे हिसाबै थाबैनो जाहाथे साफ्रोमबो माने एनडिएफबि एबसुनि बै समनि माने आन्दलनाव बाहागो लानानै केसफोर जिखिनि पेन्डिं दिनैसिमहालागै दङ बे हाइनासानो जा नन हाइनासानो जा बेफोर गासैखौ थाबैनो उइथड्र खालामनानै जाहाथे माने गोजोन मोनसे संसार जालांनायनि मोनसे खाबुखौ बै बेक्तिफ्राबो मोनो बिनि थाखाय खामानि मावनांगौ स्पिडि मेनाराव खामानि मावनांगौनि थाखाय जोङो मोनसे रिजलिउसन लादों लोगोसे रन्जन दैमारि बिथाङाबो दिनैसिमहालागै जेलाव दङ बिथाङा सासे सागानगिरि बे हिसाबै बिथाङाबो जाहाथे उदां अख्राङाव थाबैनो फैनानै गावनि जिखिनि माने खामानि मावनांगौनि मोनसे परिबेखखौ बिथाङाबो जाहाथे रायजो राजानि थाखाय खामानि मावनायनि मोनसे परिबेखखौ मोनो बिनि थाखायबो जों दाबि जोङो दोनदों थांखि जों दैखांनानै लानाय जादों आरो बेजों लोगोसे माखासे माने जोंनि लकेल इस्युसफोरखौ लानानै जों सावरायनाय जादों आरो थांखिफोर लानाय जादों जायफोर इस्युसफोरखौ जोङो खामानि मावनायनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम जोङो लाबोगोन आरो खोब माने आं दिनै मिडियानि गेजेराव फोसावनानै बेफोर खामानिफोरखौ जोङो माने मावलांनो नङाखै आरो मोनसे फोथायनायखौ खिन्थु लाखिनो हायो जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिम खुनु मोनसे माने हारिया खहा जानायनि खामानि मावबोआखै आरो जिखिनि जों दायो आं बुंफोरजोबि थांखिफोर दङ बेफोर थांखियाबो खुनु हारिखौ माने खहा जानायनि खुनु मोनसे थांखि नङा हारिया बिनि गेजेरजों माने गोजोरथियै गसंथाना थानायनि सार्थआवनो जों बेफोर गासै थांखिफोरखौ लाबोनाय जादों आरो बेफोरखौ मावफुंनायाव जाहाथे साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना माने बाहागो लायो हेफाजाब मदद होयो आं बेखौनो खावलायदों मख'जाथाव जे जिल्ला एबसुनि सिङाव खामानि मावनो थाखाय मा मख'जाथाव थांखि लादों जिल्ला एबसुआ मेजर खामानि हिसाबै जोङो जिल्लानि सिङाव मावनांगौ हिसाबै जोङो बेखौनो आं दहायबो बुंबाय जे ड्राग्सआ बिराद मोनसे बार्निं इस्यु जाबाय खिन्थु बे ड्राग्सनिनो बेलायाव जोङो जिहेतु जोंनि गामि मोनसे मिसन फोसावनानै बे ड्राग्सनि जिखिनि इस्युसफोर बेखौबो जोङो लाबोबाय थादों दा बे हिसाबै बे जोंनि गामि जिथु मिशन बे मिशनखौ थाल्लायै जों फोजोबग्रोजोबनानै जिहेतु जोङो माने जों गामि गामि हाबनानै बे जोंनि गामिनि गेजेरजोंनो बे ड्राग्स आरो जौ जुवा बेफोर गासैनिफ्राय गोजानाव थानांगौनि थाखाय जों मोनसे एवेरनेस लाबोबाय थाखादों दा बे हिसाबै सिगांग्रो जोङो बेखौ मे दानसिमहालागै फोजोबगोन बिनि उनाव बे माने जौ जुवा ड्राग्स बेफोरनि सायाव माने जोङो माखासे हाबाफारि रनसायगोन आरो जोंनि खाथियाव थानाय जिथु अरुणाचल भैरबकुन्दनि अरुणाचल बे बर्डारावहाय माखासे माने जौ दखानफोर दङ जाय जौ दखानाव जोंनि उदालगुरिनि माने मेक्सिमाम लाइमोनफ्रा थांनानै बेयाव जौ बायना लोंनानै माने गावखौनो माने गावनि जिउखौ माने आद्रि खालामनायनि लामायाव दिनै थांगासिनो दङ आरो जिखिनि माने फरायनाय समफोराव होनांगौमोन जिखिनि खामानि मावनांगौ बेफोरखौ मावालाबासिनो माने बे जौआव गफबना थानायखौ जों नुनो मोनदों दा बे हिसाबै जोङो मिरु आरो स्टेट गभर्नमेन्टनिसिम जिहेतु बियो माने इन्टार स्टेट मोनसे इस्यु जाहैबाय जों मोनसे लाइजाम लिरगोन थांखिबो लानाय जादों जे बे अरुणाचलनि जिथु बे जौ दखानफोर बेफोरखौ बन्द' खालामनो नांगौ बिनि थाखाय सिगांबो जोङो सावरायबाय डिसि बिथांजोंबो सावरायबाय खिन्थु डिसि बिथाङा जिहेतु मोनसे डिस्ट्रिक्टनिसो बिगोमा मोनसे स्टेटनि इस्युसखौ बेबायदि हेन्डेल खालामनो हाया हिसाबै बिथाङाबो बुंदों जिखिनि हायो गोजौआव रिफार खालामगोन खिन्थु बे इस्युआ जिहेतु माने स्टेटनि इस्यु जाहैबाय बेखौ लानानै जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायगोन आरो बिथांमोनखौनो नारसिननानै जों लोगोसेयै माने स्टेटजों जों सावरायनानै बेखौ जेरै हायो बन्द' खालामनायनि थाखाय जों थांखि मोनसे लादों नंगौ जिल्ला आफाद हिसाबै दिनै थांनाय बावैसो सिगां 10टा कलेजा अल बिटिआरआव माने प्रभिन्सियेलाइज जाबाय आरो बिनिनो मोननै कलेज डिमाकुसि आरो भेरगाव बेयो माने प्रभिन्सियेलाइज जाबाय बिनि थाखाय जोङो बेखौहाय जों बरायदों जिल्ला आफाद हिसाबै आरो बेनिनो माखासे मानि कलेज जोंहा आरोबाव प्रभिन्सियेलाइज खालामनो थाबाय एलपि स्कुलनिफ्राय लानानै हाइ स्कुलसिमहालागै जोंहा बेबायदि प्रभिन्सियेलाइज खालामनो माखासे मानि थाबाय बेफोर गासैखौबो जाहाथे थाबैनो जेरैहाय नैबे 10टाखौ थिसनबाय बेबायदिनो जिखिनि थालांनाय बेखौबो जाहाथे मोनसेबो स्कुल बा कलेज थालाङा जासे बिटिआरनि सुक्तिनि जि 6.3 दफाखौ दहाय होनानै जाहाथे लानानै थाङो थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामो जोंनि फरायसाफ्रा जाहाथे
फरायनायनि मोनसे मोजां परिबेसखौ मोनो जोंनि फोरोंगिरिफ्रा जाहाथे मोजां मोनसे थासारिजों गावनि माने फरायसाफोरखौ फोरोंनो हायो बिनि थाखाय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम मोनसे नारसिननाय जोङो थांखि लानाय जादों आं नोंथांमोननि सिगाङाव मख'लांनायाव थालांदों दा बेबो मोनसे जोंनि थांखि हिसाबै देग्लायनि जि डेलिगेट सिटिं बिनि गेजेरजों जों लानानै फैदों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।